आं हिनजावखौ नांफैगौ। सोरखौ? निजिराखौ। ओमफ्राय मानि थाखाय बिदि गारना थांखो? निजिरासो मिथिगौ। आं जेबो बुंनो हाया। आं दा मा दाय दं? निजिराखौ लाबोफिननांगौ, न'आव थाफिननांगौ, बास। मिनिनाय मोननाङा रायजोफोर, मिथिगौना? बे मानसिनि न'खरा सिलिंखार जालांदों। गंसे बर'नि न'खरा सिलिंखार जालांदों। बिनि जुदि जिउ जारिमिनखौ खोनायोबा नोंसोरबो मेगननिफ्राय मोदै गगोन। नोंसोरनावबो जुदि बर'नि थै दं, नोंसोरनावबो बिदा फंबाय दं एबा फिसाला दं, होमबा नोंसोरबो दुखु मोनगोन, मेगननिफ्राय मोदै गगोन। बे मानसिया दिनैहाय मानि थाखाय बिदि जानांगौ गोनां जादों, मिथिगौना? बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैदों आं। जेन जानो हागौ नोंथांमोना सोरनिबा चेनेलनि गेजेरजों बा फेसबुकनि थ्रुयैहाय नुदोंबो जानो हागौ, आरो जायफ्रानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों जोबजासिम भिडिअखौ नायलां। थ' अलरेडि नोंथांमोना दायो मोनथिबाय जानो हागौ आं दायो मानि थाखाय नैबे मोनसे कन्टेन्टखौहाय नोंथांमोननि सेराव लाबोदों। बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै, नङा होमब्ला? थ' जियानो जा लोगोफोर, बे समावहाय गिबियावनो फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे सिस्टाराहाय बिथांनि बागै मा राव लानानै ओरैबायदि मोनसे थांखिजों खेंफोरथिनानै होदों बा फोरमायथिनानै होदों नोंथांमोननि सेरावहायथ' बेखौनो नोंथांमोना जोबजासिम खोनासंलां, अब्लासो बुजिमोन आरो लोगोफोर। माब्लाबाबो नोंथांमोना भिडिअखौहाय स्किप खालामनाङा। स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा मेन जाथाया मामोन आरो मेन टपिकआ माबोरै जानाय, बेफोरबायदि जाथाया आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नायलांदो नोंथांमोना भिडिअखौहाय। मिनिनाय मोननाङा रायजोफोर, मिथिगौना? बे मानसिनि न'खरा सिलिंखार जालांदों। गंसे बर'नि न'खरा सिलिंखार जालांदों। बिनि जुदि जिउ जारिमिनखौ खोनायोबा नोंसोरबो मेगननिफ्राय मोदै गगोन। नोंसोरनावबो जुदि बर'नि थै दं, नोंसोरनावबो बिदा फंबाय दं एबा फिसाला दं, होमबा नोंसोरबो दुखु मोनगोन, मेगननिफ्राय मोदै गगोन। बे मानसिया दिनैहाय मानि थाखाय बिदि जानांगौ गोनां जादों, मिथिगौना? बे जौ लोंनानै लामायाव गोलैना दङ, औ थार बाथ्रा। आरो बे जाहैबाय निजिरानि गिबिसिन हौवा आरोना। बेजों फिसाजोबो दङ सासे, तानिया होननाय। निजिरा लाहानाव थायो बिनि फिसाजोआ, निजिरानि बिमा बिफाजों। निजिरायाथ' सारन हगारनाय बायदि बैयाव बैयाव गिदिंथिंबाय थायो। फिसाजोआ बिमाजों थायो आरोना। सम सम फिसाजोआ बिबैजों मैगं बेफारबो खालामो। बिनि बिमाया मैगं बेफार खालामो, निजिरा बिमाया। बेजों फिसाजोआबो दखानाव जिरायफायो मैगं फाननो थाखाय। रौमारि होननाय सेन्टार मोनसे दङ जोंनिथिंजाय। बे सेन्टारावहाय फिसाजोआबो सम सम मैगं बेफार खालामो, मिथिगौना रायजोफोर? थ' नोंथांमोना बिनि मोनसे भिडिअ नायनानै लाग्रोलाय। आरो बे मानसिया उदालगुरि दैफां सेलमारि होननाय गामिनि दै, मिथिगौना? दायो बिसोरनि न'खरा सिलिंखार जालांबाय। आङो खिथालांगासिनो, भिडिअखौल' नायनानै लाग्रो सिगां। बुंनो गोनां दङ, बुं। नों बुंदो। आं हिनजावखौ नांफैगौ। सोरखौ? निजिराखौ। ओमफ्राय मानि थाखाय बिदि गारना थांखो? निजिरासो मिथिगौ। आं जेबो बुंनो हाया। नोंनि जेबो दाय गैयामोन नामा? आं दा मा दाय दं? निजिराखौ लाबोफिननांगौ, न'आव थाफिननांगौ, बास। आंजों गोरोबफिननांगौ। बेल'सै बाथ्राया, आरो जेबो गैला। जाबाय होनबा दे। फैदो आंजों लोगोआव, बास। फिसाजोबो दं दा? औ। दे होमबा। नुबाय नोंथांमोना? हो, मारै मोनदों नायनानै? दुखु मोनदों ना मोनाखै बेखौ फोरमायलाय। बियो निजिरानि हौवामोन, सिगां बियो बिदि नङामोन। एसे बुजिना लाबानो जाबाय। जेब्लानिफ्राय निजिराया गारदों अब्लानिफ्राय बियो बिदि जालांदों। नोंसोरबो हिनजाव माहारि, नोंसोरबो हाबा जाखानायसो। जेसेबांखि बिदि मिनिदोंना, सब हाबा जानाय। आङो प्रफाइल खेवै खेवै नायदों। हामा बिदि, मिथिगौना? नोंनाबो जुदि फिसाया सानसे समाव फिसाया बेफोरबायदि जायोबा नों मिनिगोन नामा? हो, बेबो सोरनिबा फिसायमोन सानसे समाव। बेनाबो हिनजाव दंमोन, गथ' दंमोन, न'खर फेमिलि, बिमा दंमोन, बिफाबो दंमोन। बिसोरनि थाखाय दिनै बे मानसिया बिदि गोदाव सोराव जाबाय। एसे बुजिबानो जाबाय, मिथिगौना? मानो इदि नोंसोरो मालायनि दुखुआव मानो मिनियो? आं बुजिना मोना आरोना। दानि जुगाव माने सिगांनो जुगाव 2012आवनो बियो हाबा जानायमोन। गारलायनाया बोसोरथामल' जादों, मिथिगौना सिस्टार? गारलायनानै निजिराया साथाम साब्रै हौवा सोलायखांबाय। खिन्थु बे हौवाया दाबो बेखौ गोसोखाङो। जेब्ला बिनि बिब'मोना, इसोरा हौवासा सासेल'नो आरोना, बे निजिरानि गिबि हौवालाहा, आरो बेनो उन्दैसिन जाहैदों। जेब्ला बिनि बिब'मोना बिनि दुखुखौ नायनानै थानो हाया, बेफोरबायदि खालामबाय थानायखौ नायनानै थानो हायै समाव बुङोनो, नोंनो बाबु जोङो गुबुन हिनजाव नायनानै होफैनोसै। ओमफ्राय बे हौवानो नाङानो, दासिमबो निजिराखौ मोनबा लाफिनो बियो। बेखौनो बुङो थार मोजां मोननाय। एसेबां गाज्रि गाज्रि हुदा देखायगासिनो निजिराया।
ना सोरबा सोरबा हौवाफोरजों मा खालामनाय नोंथांमोनाथ' नुगासिनो मा ड्रेस गाननानै बेरायथिंगासिनो हरावबो थाङो जाहैदों लेंहरबाथाय आं बेफोर बाथ्राखौबो ए टु जेड मिन्थिना मोन्दों आरोना निजिरानिखौ बेफोर जाथायखौ मिन्थिनानैबो बिनि हौवाया दाबो बेखौ बावनो हाया होमबा नोंथांमोना सानना नायदो बिदियावनो रावबो हिनजावखौनो बियो फसाया जाहैदों मिथिगौना मानो होनबा जाय मानसिया थार गोसोजों मोजां मोनगोन ना बियो बे मानसिखौ जेसेबांखि गाज्रि जा बियो बावनो हाया बिनि थाखायनो बे हौवायाबो मानो होनबा बे हौवायाथ' गाज्रि नङाना बेथ' सादा सिदा बेथ' गुबुन सिख्ला एबा गुबुन हिनजावफोरखौ लाइन लाया नोजोर होआ बिनि थाखायनो बियो दा बे निजिरानि थाखाय फाग्लि दाबो मोनबा लाफिनोनो मिथिगौना मानसिफोरनि सिगां नायनो बिलाबायोनो आंनि हिनजावा मोसायो निजिरा बर' सार्च खालामलाय आं नायनि होननानै गाबलाबायनानै नोंसोरो बेखौ मिनिदों हो आसुरितसो मोनदों आं नोंसोरनि मिनिनायखौ नुनानै आयु आं दानिया खिथानानै होनि बे मानसिया मानि थाखाय बिदि जालांदों फिसाजो सासे दं तानिया मुंनि ना निजिरामोननि गामियाव मिटिं जादों जेब्ला ओइ सेलमारि होननाय गामिनि हाखौ फानहोनानै निजिरा लानानै थांदों निजिरा लानानै थांना गावसोरनिथिंजाय हा बाहैदों निजिराया मोनसे समाव बुंदोंमोन ना आंना हा 3 बिघा दं बे हाखौ फाननानै 1 लाख फैसा होनानै मानसि बुथार होनायनि खोथा बै अनजिमानि हौवाखौ थ' बे हा 3 बिघा बे हौवाया अशकआ दैफां सेलमारिनिया बे हौवाया गावनि बै सेलमारिनि हाखौ फाननानै निजिराया गावसोरनिथिंजाय अदालबारि होननाय मोनसे गामियाव गोदान हा बाहैफिनदोंमोन ओमफ्राय बे हाखौनो लानानै बियो दुगा जागासिनोमोन बियो मोनसे समाव खामायनो गोरोंमोन बेफोरबायदि नङामोन ओमफ्राय बिनि उनाव आरोबाव मा जाखो निजिराया खलथा क्रेकना बेथ' गुबुन सासे हौवा लोगो मोनलायबाय खोमा बेखौ गारनो सम जालायबाय नैबे दा फार्स्ट हौवाखौ थ' बिनि थाखायहाय बै गावसोरनिथिंजाय बाहैनाय हाखौबो बे हौवाखौ जबरदस्ति फाननो होगासिनोमोन आरोना हा फानैनिबो गोबां बुयोमोन जाहैदों बे हौवाखौ थेवबाबो बे हौवाया बेजों थाथाबबाय थायोमोन ओमफ्राय उनाव हाखौथ' बे हौवालाहानि न'नि मानसिफोरा फानोआसै बेयावनो दावराव दावसि जायैनो बिसोरो निजिराया मादि जादों गारनायाबो गुवाहाटियाव लांदोंमोन बियो बे हौवाखौ खामानि मावहैनोसै थौ होनानै लांफ्लानानै ओमफ्राय गारनानै ओमफ्राय गुबुन सासे बियो हौवाजों थादों इयावहाय नैबे हौवायाबो गोदाव सोराव जाबाय नालाय उनावहाय बे हौवानि बिब'मोना बे हाखौ फाननानै फैसाखौ लानानै फैबाय बिदि जादों जेब्ला निजिराया खारदों बे हौवाखौ गारनानै होमबाना जेब्ला हौवाया नागिरफिनदोंमोन लाबोफिननो नागिरदोंमोन फन हरदोंमोन बेयाव निजिराया बुंदोंमोन नोङो नोंनि बे हाखौ फान होमबासो आं नोंजों थांफिनगोन होमबा बे हिनजावा न'खर सिलिंखार खालामग्रा नंगौना नङा बुंलाय हाखौ मानि थाखाय फाननांगौ दानि जुगाव हा बायनो थाखाय मानसिफ्रा फाग्ला जायो ओमफ्राय बियो हाखौ फानहोनोसो नागिरो मिथिगौना बे माने हाखौ फानहोनानै हौवाखौ होखारनानै बे फैसाखौ लानानै खारनायनि बुद्धिमोन ओमफ्राय बे हाया दाबो निजिराया गावनि नामाव दं होनदोंना गैला इयो ओइ हौवानि नामाव दं हौवालाहा फाननानै लानानै थांबाय निजिराया माने इसिबां निलाजि मानसि नोंथांमोना सान गंसे न'खर नोंसिनि न'खरखौनो सान बिमा दङ बिनि बिमाया जेब्ला निजिराया गारदोंना होमबाना बिनि बिमाया बहा बे हौवानि बिमाया बहा फिसाजोआ बहा आरो बे हौवाया बहा न'खरानो पुरा सिलिंखार जालांदों बिदियाव सोर फाग्ला जाया जानो हो बियो निजिरानाव लायफिनदोंमोन मिटिं खालामदोंमोन गामिनि रायजो लानानै लाफिननो होननानै निजिरा लायाखै फिसाजोखौबो लाबोनो नागिरदोंमोन बिफाया इसोरा हराखै होमबा बिदियाव फिसाजोबो मोनासै बियो हिनजावबो मोनासै बियो बिदियाव बोरै फाग्ला जाया जानो बेखौ बुंलाय नोंथांमोना इदि मिनिनाङा आं दुखु मोनदों आरोना बिदि मिनिनायखौ नुनानै बिनि थाखायसो बियो फाग्ला बायदि जादों रायजोफोर मिथिगौना मालाबा समाव नोंसिनावबो फंबायफोर दंबा फिसाफोर दंबा फिसाला दंबा नोंसिनावबो जुदि बेफोरबायदि बिहामजो फैनानै न'खरा सिलिंखार जायोबा हो मिनिगोन नोंसोरो बे समाव मिनिगोन बिनि थाखायनो ओरैनो हगारनाङा निजिराखौ आरोबाव इयो गुबुन हौवाफोरनि गोबां लाइफ बरबाद खालामबावगोन बुरिनायाथ' बुरिखाबाय आदा बैसोनिबो बारबाय इयो आदा बैसोनि बारबाय 40नि खाथियाव थांबाय बियो बैसोआ 1991आव जोनोम जानाय नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय ओमफ्राय थेवबो सिख्ला बायदि सानो गावखौ साननैसोनि उनाव बियो बिजामादैयानो मोनसिगोन फिसाजोआनो बुंग्लिग्लि बेसेबांबा गिदिर जाबाय फिसाजोखौबो दा बियो गावनि फिसाजो होननानै लानो लाजियो आरो गावनि हौवा असेखौनो आंखौसो माबा आंजोंसो फट' इडिट खालामनानै शेयार खालामलाबायदों बे गथ'नि बिफाखौ माबा नै मैदेर बिसाया होननानैसो पस्ट होलाबायो गोदाव सोराव इदि गोदाव सोराव मानसिया फिसाजोआनो नोंसोरनाव दंथारो बे बिफानि फिसाजोआ बेखौ नोङो बिदि खालामनो हाबाय नोंनाव एसेबो दुखु मोननाय गैयाना बे हौवानि थाखाय सानसे समाव गुलि 10 बोसोर 12 बोसोरा नों बेजोंनो थाबोबाय ओमफ्राय दा नों बेखौनो बेफोरबायदि खालामबाय एसेबांबो निलाजि गोलैसोनानै थानाय ना नोङो हो थिग बुनांगौ मिथिगौना बर' आइजोफोर
थिग बुनांगौ हमनानै सेन्देल माला गाननांगौ रसमाखौ जेरै सेन्देल माला गानहोदों बिदि बेखौ सेन्देल माला गानहोनांगौ मिथिबाय थ' बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय बयबो नुनाय बायदि बयबो मिथिनाय बायदि थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय आरो जाथाया माबोरै आरो सोरनि थाखाय नैबे मोनसे भिडिअआहाय जादोंमोन आरो सोर सिस्टाराहाय बिथांखौ बेफोरबायदि खेंफोरथिखौ होदों आरोना लोगोफोर फेसबुकनि रानि रिल्सनि रानि नङा होमब्ला लोगोफोर बिथांमोनाहाय दिनैनि जुगाव गावखौनो सिख्ला गोरलै बायदि खालामनानै थानाया जोंनि बर' समाजावहाय आथिखालनि जुगाव बांसिन जालांनो हमबाय आरोना लोगोफोर हाबा जाखांनायनि उनावबो फिसाय थैजाबाय थिगानो बा बिसि थैजाबाय थिगानो बा हिनजाव खारजाबाय बा हौवाया गैला बेफोरबायदि सुबुङाहाय दिनैनि जोंनि आथिखालनि जुगावहाय ट्रेन्डिं जानानै दङ बिथांमोननि माबायाव आरोना लोगोफोर मा बुंबावनो बाखिखौ आं बुंलायनो गोनां जेबो बाथ्रा गैला अलरेडि नोंथांमोननि सेरावहाय बे सिस्टारानो जाबायदि बाथ्राखौ खेंफोरथिनानै होनांगौ बा फोरमायलांनानै होनांगौ अलरेडि नोंथांमोननि सेरावहाय रोखायै फोरमायलांना होबाय बेनि गेजेराव आं आरो बांद्राय बुंनानै भिडिअखौ जेन फोलावबावनांगौ होननानै आं सानाखै आरोना लोगोफोर लास्टावहाय जोबथारनायाव मोनसेल' बाथ्राखौ लोगोफोर बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि माहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ आपडेट्स होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना गिबियै सहैनायग्रा आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय